बाक्सा तामुलपुर जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नख'रारि आफादा फिन आरोबाव खुद्रिसारदों। मुंख्लं नख'रफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनो गोख्रों दाबि। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ सुथुरफोरनि आखायाव खोमानो गोनां जानाय बड'लेण्ड मुंख्लं नख'रफोरनो सरकारा फोसावखानाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनांगौनि थाखाय फिन आरो गोख्रों दाबि खालामदों बाक्सा जिल्ला मुंख्लं नख'रारि आफादा। दिनै बाक्सा जिल्लानि बरबरियाव मोनसे आलांगा मेल जथुमनायनि गेजेरजों बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नख'रारि आफादा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नख'रफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सिगाङावनो होजोबनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। बिथांमोनहा अजद दैखांदों दि थांनाय समाव सरकारनिफ्राय 5 लाख रांनि अनसुंथाइ मोनखांनाय सुबुंफोरानो फिन आरो मोननो हाबावदों, नाथायबा खेबसेबो मोनथारै गोबाङानो दासिमबो सरकारनिफ्राय अनसुंथाइखौ मोननो हायाखै। बेनिखायनो खुंथाय गोहोनि सरकारा बेनि सायाव नायबिजिरनानै दासिमबो अनसुंथाइ मोननो हायै मुंख्लं नख'रफोरनो होनांगौ होननानै दाबि खालामो। थांनाय 1987 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नख'रफोरा सरकारनिफ्राय 5 लाख रांखौ अनसुंथाइ महरै मोननो हायैयाव गोबां नख'रफोरानो नोरजिया जालांबाय। बिएसि, बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा जालांबाय। नाथाय गोबां नख'रफोरानो सरकारनिफ्राय 5 लाख रांखौ अनसुंथाइ महरै मोननो हायाखै, जायनि थाखाय गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नख'रारि आफादा। मख'नो नांगोन दि बाक्सा जिल्लानि बड'लेण्ड मुंख्लं नख'रफोरा सरकारनिफ्राय फोसावनाय 5 लाख रांखौ गोबाङानो मोननो हायाखै। बाक्सा तामुलपुर जिल्लायाव गासै सा 909 मुंख्लं नख'रफोरानो सरकारनिफ्राय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ मोननो हायाखै होननानै बाक्सा जिल्ला मुंख्लं नख'रारि आफादनि आफादगिरि सन्दीप बर'आ फोरमायथियो। जायनि थाखाय आद्रा थानाय नख'रफोरनो अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनो बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'खौ खावलायदों। खुंथाय गोहोनि सरकारा मुंख्लं नख'रफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सिगां होजोबनो हायाब्ला फैबाय थानाय बिसायख'थिनि समाव गोख्रों राहा लागोन होननानै बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नख'रारि आफादनिफ्राय हुमखि होयो। नैबे समाव जों बेखौनो फोरमायगोन, जोंनि बाक्सा जिल्ला तामुलपुर जिल्ला मुंख्लं नख'रारि आफादा गोबाव सम नैबे 5 लाख अनसुंथाइ मोनगोननि आसायाव गोबाङानो नाजाबोबाय, नाजासेयावबो नैबे 5 लाख अनसुंथाइ जों दासिमबो मोनफुंनो हायाखै। नैबे 1987 निफ्राय 2020 मायथाइसिम जि बड'लेण्ड आन्दालन सोमावसारनायाव जायफ्रा मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि बिमा, सोरबा बिफा, सोरबा बिदा बै 5 लाख अनसुंथाइखौ नेयै नेयै दिनै जिउ बावलांफिननो गोनां जाबाय। बेखायनो जों खावलायगोन, दा नैबे सोलिबाय थानाय जोंनि सरकारा जाहाथे बड'लेण्ड आन्दालन सोमावसारनायाव जायफोरा जिउ बावलांबाय बिथांमोननि 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ होननानै जों खावलायगोन। आरो जों बेखौनो फोरमायगोन, मानोना गोबां समनि गेजेराव बिथांमोना नोंथांमोननि खामानिखौ मावगासिनो दं होननानै बुंदों, नाथाय नै दाख्लैबावैसो जि बिटिआर एकर्ड दे जि फालिनाय, बे फालिनायाव जायफोरनो 5 लाख अनसुंथाइ होबाय, नाथाय बेवहाय जों गोबांखौनो डाबल होनायखौ जोङो नुनो मोनदों। बेखायनो जायफोरा दासिम सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट बा सरकार बिथांमोना बेखौ सालिजिराजि नायफिननो थाखाय जों खावलायदों। नङाब्ला जों माने गुबुन राहा लानो थाखाय जोंनि बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला मुंख्लं नख'रारि आफादा मोनसे थांखि लाबाय। बेखौनो जों फोरमायगोन, फैबाय थानाय जि बिटिसि इलेक्सन, बै बिटिसि इलेक्सनाव जोङो माने नैबे 5 लाख अनसुंथाइखौ जोङो जि होआ, अब्लानो जोङो गुबुन लामा लानो गोनां जागोन, बेखौनो जों फोरमायदों। आरो तामुलपुराव गासै बेसेबांसो मुंख्लं नख'र दंबावो? जोंहा बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला हिसाबै 909 नख'रा दा नैबे अनसुंथाइखौ मोननो थाखाय आद्रा दोङो। बेवहाय जोङो नोंथांमोननिफ्राय मिथिनो मोनदों खायफाया डाबल मोनदों होननानै बुंदों। माबोरै बिदि जाथावगोन होननानै नोंथाङा सानदों? बे बाथ्राखौथ' जों गोबां बार सावरायबाय। सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना सालिजारि नायगोन होननानै बुंदों। थेवब्लाबो नैबे समाव जों जि मिथिनाय बायदिब्ला माने नै दाख्लैबावैसो जि बिटिआर एकर्ड दे माने गोरोबथा सान, बै दिनखालि होनाय लिस्टखौ बिथांमोना मिडियानि गेजेराव फोसावाखै। सोर होनानै माने आगोलनि जि लिस्ट, बे लिस्टखौनो बिथांमोना लाफिननानै नैबे दा 5 लाख अनसुंथाइ होनानै गोबां नख'रानो माने डाबल मोनबाय होननानै जों मिथिबाय। बेयाव जोङो
तथ्य दोङो थेवब्लाबो जोङो मुंफोरखौ मख'ला ओंखायनो नैबे थांनाय जि बिटिआर एकर्डे बे दिनखालि राननाय जि लिस्ट बे लिस्टखौ माने फोसावना होयो आरो जायफोरा माने डाबल मोनलांबाय बिथांमोननि जि मोननाय रांखौ बिथांमोना मा खालाम बिथांमोननि खामानि थेवब्लाबो जों खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि सिगां सिगां जुदि जोंनि बे बाक्सा तामुलपुर जिल्लानि 99 नख'रा जुदि बाला अनसुंथाइखौ मोनाब्ला जों माने गुबुन राहा लासिगोन होननानै जों फोरमायखाबाय। दा मोननायानो जायाखै आरो खेबसेबो दा बेनिखायनो जोङो नागिरदो दा न'खराबोथ' जोङो दुरबल ना जोङो गथ' गथायानो जोंहा दा थैना थांबायबा गावथा जाबायबा जों दा माबाय सलिनो जों दा बेखौनो नागिरदो जोंनो होथारनांगोन आरो सरकारखौ मा खावलायनो सानो नोंथां? सरकारनियावनो बिनो सानदो आरो जोङो दा सरकारा होयो ना होआ आरो बेलेगनो होदोबालाय जोंनोबो होनांगोन दा बेखौनो आङो बुंनाय जाबाय दा बुंनो लाया मोनदोबा जों मानो फैसाखौ मोनाखै जोंनि गथ' गथाया मानो आलाय सिलाय गावथा जालांबाय थैबाय जोङो दिनैसिम मानो थाखा फैसा मोना जाखो मालायाथ' मोनगासिनो दङ ना दा जोङो नागिरदों दा मोनगोन ना मोना बायदि जोङो नागिरदों दा नांथारगौ जोंनो थाखा फैसाखौ जोङो मोनाबोला जों माबायदि माबानो थांना थानो बेलेगा मोनदो जोंबो मोननो नांगोन आरो बेसेबां समाव मा जानानै थैनाय बेसेबा समाय माने गथ'आ जोंहानिया माबाबायमोन मेट्रिक पास खालामनानै माबा फरायबाय थादोंमोन फरायनानै गुवाहाटियाव फरायनो दोनहैनानै गुवाहाटिनि बे आदाबारियाव फरायदोंमोन फरायनायनिफ्राय न'आव फैनो होनना फैदोंमोन आरो इयावनो आरो लामायाव गावथारनानै पुलिसा हमनानै माबायाव लाना थांदो गारियाव थिखांना लांदो थैखांनानै गावथारनायालाय उग्रपन्थिफोरानो गावथारदो होननानै बुंबाय आरो उनाव कामायस्वर होनोमोन कामेस्वर मा गामि मा जायगानि सिलाकुथि गामिया 1 नं सिलाकुथि नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।